हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। दिनैनि आपडेटआनो जादों लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारजों गिबि खेब आबुं सावथुन दिहुनजादों, जाय सावथुननि टाइटेलानो जादों दाहाल। आरो बे सावथुनाव जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन लिंसार बसुमतारी, हेलिना दैमारी, बिग्राय ब्रह्म, नेरसोन बसुमतारी, लीना बसुमतारी, रिजुमनि स्वर्गियारी, कमलेश्वर बसुमतारी आरो माखासे गोबांथार गोजाम गोदान महरगिरि बिथांमोनखौ। आरो बे सावथुननि स्ट'री स्क्रिप्टखौ लिरदों मुंदांखा सावथुन दिहुनगिरि पंकज लाहारी बिथाङा, आरो बिथाङानो बे सावथुननि स्क्रिन प्ले आरो डायलग्सखौबो लिरदों। बे सावथुनाव डिअपि एबा केमेरा खालामदों अरुप गयारिया, एक्सन डिरेक्सनखौ खालामदों लिंसार आरो सुजित देबबर्मा बिथांमोनहा, मिउजिकखौ होदों हिरण्य बिथाङा, आरो बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों फारुल फरालि बर' बिथाङा। आरो नोंथांमोनहा बे दाहाल सावथुननिनो अफिसियेल ट्रेलारखौ दासिमबो नायथ'वाखैब्ला लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो। जायफोर बिथांमोनहा नायखांबाय माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बे सावथुनाव जों ड्रामा, ट्रेजेडि, एक्सन, सासपेन्स, रिभेन्स गोबांथार सिनफोर नुनो मोनगोन। आरो बे सावथुना जोबोरैनो ब्रुटेल एबा जोबोरैनो दानख्लाब सुख्लाब, बिनि थाखायनो बिथांमोना ट्रेलारखौबो एज रिस्ट्रिक्शन होनानै दोनदों, जायनि थाखाय बे फिल्मनि ट्रेलारखौ गोबां इउजार्सफोरा नायनो हायाबो जानो हागौ। आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे सावथुनखौ फैगौ 12 सेप्तेम्बर खालि रिलिज खालामगोन। बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोना सावथुन नायनो मोजां मोनग्रा, जेरावनो खाबु मोनो बेयावहायनो नायब्लानो जाबाय। आरो अफिसियेल ट्रेलारखौ नायथ'वाखैब्ला लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो।